लोगोफोर नोंसिनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। भिडिअखौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों साइकेल बोराय। फावखौ खालामनाय नुनो मोनगोन मन्दिरा सुमिरान। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय। भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।